नै सनाफोर आंहा दिनै गाइखेर दाखा होलायनानै एसे दाउ बेदर संनो नागिरदों जा टेस्टि नुखाबायनो हेल' सनाफोर फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनियावनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायनाय बावहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोनहा दिनैनि ब्लग फोजोबजासे नायलांदो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय सनाफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आङो स्टार्ट खालामनोसै थुदे सनाफोर नै सनाफोर आङो नैबे दहिखौ होलायनानै दाउ बेदर ओंख्रि संनो नागिरदों एसे गुबुन स्टाइलनि जानो लुगैदों दिनै चिकेन ग्रेभिखौ ओंखायनो आङो नै गाइखेर दाखा होलायनानै संनोसै बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो आङो गाइखेर दाखा होलायनानै दाउ बेदरखौ माबायदि सङो नै सनाफोर आंहा दिनै चिकेन ग्रेभि संनो नागिरदों चिकेन ग्रेभि संनो थाखाय नै बेयाव 3 पवानि एसे खम आधा केजिनि बारा दाउ बेदर लाबाय ओमफ्राय नै बियो दहि सामब्राम पियाज टमेट' सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाखाबाय संख्रि एसे लाबाय दुन्दिया पाउडार बानलु पाउडार रेड चिल्ली पाउडार ओमफ्राय नैबे चिकेन मसला गरम मसला हालदै दा बेखौ आङो नैबेखौ दोनथ'नानै नैबे मसलाफोरखौ होनानै दहि होनानै एसे लगायनानै दोनथ'नोसै आरो बेखौ 2-3 घन्टासो लगायनानै दोनथ'नोसै चिकेन ग्रेभिबाबो एसे गुबुन स्टाइलनि संनानै जानोसै आरो एखेखौनो जाबाय थानो बानाय मोन्दों दिनै एसे दहि होलायनानै संनोसै बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आङो माबायदि सङो दिनैनि चिकेन ग्रेभिखौ दा आङो नैबेफोरखौ गासिबो होनानै लगायजोबनोसै आरो मसलाफोरखौ होजोब्बाय ओमफ्राय दहिखौबो हरनोसै सामसनै हरसै दहिखौ सामसाबो गिदिरखा आंना दा बेखौ मोजाङै लगायनानै लानोसै ओरै दहिया गुसुथारहाय फ्रिजआव दोन्दोंमोन ना आं ओंखायनो गुसु जाखाबाय मोजाङै मसलाफोरखौ लगायनानै लानोसै आरो दा आयदै जा गुसु जाखाबायहाय सयथि ओमफ्राय आखाइजों लगायबासो मोजां मोनो आङो मोजां लगायखांबाय आङो दा दाउ बेदरखौ दा खोबनानै दोनसै दा फ्रिजआव सोनानै दोनथ'नोसै बेखौ 3-4 घन्टासो दाउ बेदरखौ आङो फ्रिजआव दोननायनिफ्राय फ्रिजनिफ्राय बख'बाय दा नै बेबायदि जाबाय दा संनोसै बेखौ ग्रेभि बानायनो थाखाय आङो नैबेयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोथां ओमफ्राय सामब्राम पियाज उननानै लाबाय नैबेयाव टमेट' थाइनै उननानै लाबाय दा बेखौ बानायलांनोसै चिकेन ग्रेभि थावाबो दुंबाय आंना दा नैबे ड्राइ मसलाफोरखौ गथायैनो हरसै एसे एलाइचि दालचिनि लं गरम मसला जिरा दङ एसे ज्रोम जानोसै ओमफ्राय नैबे बानलु गोरानखौबो एसे गारसनसै दा नै बेखौ हरसै सामब्राम पियाज सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौ हरबाय मोजाङै एवग्रोनोसै बे मसलायाबो जाहांगासिनो आंना नै ओरैथिं जहलनि थाखाय मुग दालि थाव सेरखानोसै सामब्राम जिरा एसे सेरबाय एसे एवनानै दै होनानै सिथि गाबहोनोसै डाइरेक्ट जाब्ब हरखाबाय आंहा संख्रिबो हरखाबाय जाबायानो मोदोमफ्रु जाबाय दै हरसै हालदैखौ हरथ'ला आङो दानो कुकारावनो कालार नांनानै थाबाय थालायगोन दाहायसो हरसां जाबायानो आं एसे एवबावनांगौ दासो नै एसे आलदा जाहांदों सनाफोर आंना मसला एवनाया जाबायानो दा नैबे गरम मसला दुन्दिया पाउडारफोरखौ ड्राइ मसलाफोरखौ एसे हरनानै लानोसै दुन्दिया पाउडार एसे हरनोसै बानलु पाउडार हरबावनोसै एसे हालदैबो हरसै दाउ लगायनायावबो होखादों नालाय बांद्राय हरला ओमफ्राय नैबे चिकेन मसलाखौ हरनोसै ग्रेभिनि थाखाय आरो बियो
टेस्टि मोनामबाय सनाफोर नै टेस्टि मोनामखाबाय टेस्टि मोनामखाबाय सनाफोर मस्लाया नै दा नै बे टमेट' उननानै लानायखौ हरसै बे टमेट'खौबो मोजां फोमोननानै लानोसै दा टमेट'खौबो मोजां एवनानै मोनहोनांगौ नङाबा मोनामा नालाय टमेट'आ दा एसे खोबहाब एवनोसै मस्ला एवनायाबो जाबाय सनाफोर नै आंना मोजां मोनबाय टमेट'आबो नै साइज गोनां जाखाबाय नै बे बेदरखौ हरनोसै दहाय लगायनानै खानायखौ निकाल जा बेदरखौ हरबाय दा मोजाङै संथारसै बे बेदरनि गावनि दै गगोन ना बेखौ रानहोजोबनानै एसे दै होनानै फोमोनबावनोसै दा खोबहाब दोननोसै दालियाबो मोनबाय नै आंना सोनाबा मुग दालि दुन्दियाबो हरबाय खांसै दा दै ओंखारहांबाय आंना बेदराबो दा गावनि दै ओंखारगासिनो नै सोनाबा दा मोजां जाबाय दैया रानजोबनानै थाव ओंखारबाय दा आङो बेहाय दै एसे होनानै फोमोनलांनोसै ओरैनोथ' आङो दाउखौ आधा घन्टासो एवखाबाय लासैनो अर फिसा होनानै दा नै जा मोजां जाबाय ग्रेभियाबो दा दै हरनोसै आं एसे बे दैया रानबानो मोनहैसिगोन आरो नै साइज गोनां जाबाय नै ग्रेभिया बे दैखौ रानहोनोसै आं दा मोनबायानो सनाफोर नै आंना चिकेन ग्रेभिया दिनै एसे निउ स्टाइलनि संलायलायदोंमोन आङो मोनबायानो सनाफोर नै बिदिनो दोनसै एसे ग्रेभिनो टेस्टि नुखाबायना दुन्दियाबो हरनोसै थाव नुखाबाय नै एसे बिदिनो दोनसै एसे खोबथ'नोसै दसे फाइनेलि मोनथारबाय नै सनाफोर आंना चिकेन ग्रेभिया जा टेस्टि नुखाबाय नै जानोसै लेग पिस खालामसै जा गोथाव नुखाबायना सनाफोर जानोसै दा टेस्टि नुबायना सनाफोर नै आंना चिकेन ग्रेभिया गोथाव नुदों नुवाखै सनाफोर गोथाव नुदोंबा नुदों होननानै खिन्थाहरदो जाना लागासिनो नै सनाफोर आङो दा दालि जहल दाउ एवनाय बुथुवाजों आलुजों एसे एवनाय ओमफ्राय नै सालाद हानानै लाबाय खाला नमक एसे सारलायनानै लाबाय जा उखैखाबाय सनाफोर नै जाना लागासै दा 네. Dhaka Jakadwng tasty. नोंथांमोना संनानै जानाय नायनाय सनाफोर बेबायदि बिराद गोथाव जायो जाबा दा दाउ बयलार नालाय ओंखायनो एसे गुबुन टाइपनि संनानै जानो लुगैयो आरो ओंखायनो दिनै बेबायदि संनानै जाबाय आङो दा गोथाव जाखादों सनाफोर बुथुवा आलु बुथुवाजों आलुजों एवनाय दिनैनि नङा सनाफोर बे मैयानिसोमोन आङो बेखौनो एसे फुदुंबाय माने फिसा जाया नालाय एसे बारा जादोंमोन ओमफ्राय नोंखौ मैया जाफैयाखै नालाय बेनो थादोंमोन दिनै आं एसे गरम खालामलायनानै जाबाय दा
टस्टखौ लालाय लायनोसै आं ग्रेभियाथ' ओरैबायदि गोथाव जाखादों ग्रेभियाबो टेस्टि जाखांबाय खोमानो स्लिम स्लाम नै गैला बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सुनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामना होदो सुनाफोर बाय बाय